हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय जाबाय रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रिनि मोनसे गेदेर फोसावनाय 27 नभेम्बराव थिसननाय जागोन गोदान कलेजनि फोरोंगिरि लोगोसे थिसननाय जागोन टेट फोरोंगिरि बिथांमोनखौबो मैया जानाय सोलोंथाइ मन्थ्रिनि रादाब मेलनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बे खोथाखौ फोसावनानै होयो। बिदिब्ला बेफोर आबुं खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। मैया रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रिनि मोनसे रादाब मेल लानाय जायो आरो बेनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिंनि बायदि गोनां थिरांथाफोरनि सोमोन्दै सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा फोरमायनानै होयो। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान आरो शंकरदेव रिसार्च फाउन्डेशननि बानजायनायाव राष्ट्रीय शिक्षा नीति 2021 बायदियै नर्थ इस्ट टीचार सन्मिलन खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव खुंफुंनाय जागोन। 20 आरो 21 नभेम्बराव जानो गोनां बे हाबाफारियाव मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङाबो नुजाथि फोरमायनाय बायदिब्ला रायजोनि गंफ्रोम फरायसालिमानि गोरायुं बिथांमोनजों मिरु सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा सावरायलायगोन। मोनबा थाखोआव जानो गोनां बे हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रिया कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि, गाहाय फोरोंगिरि, फरायसालि सामलाय आफाद आरो गंफ्रोम फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनजों सावरायलायगोन। मानोना फोरमायनाय बायदिब्ला गोदान सोलोंथाइ खान्थि एबा निउ एडुकेशन पलिसिखौ जागायनायनि थिरांथा लानाय जादों। आसामाव 2022 आरो 2023 नि गेजेराव थिसननाय जागोन गोदान सोलोंथाइ खान्थि। थांनाय मंगलबार सानाव निपन आसाम अभियान बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बेखौ गिबि मन्थ्रिनि आखाइजोंनो बेखेवनाय जायो। बेबायदिनो फैगौ 2022 मायथाइनि मार्च दानाव गोदान फोरोंगिरि बिथांमोनखौ थिसननाय जागोन आरो बिथांमोना गोदान सोलोंथाइ खान्थिनि फराफारिफोरखौ फोरोंनो नांगोन। सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला रायजोआव दाबो 10निफ्राय 20 जौखोन्दो फोरोंगिरिनि मासिया लांदां जानानै दङ। बेफोर लांदां जानानै थानाय मासिफोरखौ गोदान सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों आबुं खालामनाय जागोन। बिगियान आरो सानखान्थि फरायनो मोजां मोननाय फरायसाफोरखौ नोजोर होनानै फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन आरो दानिफ्राय गेजेर फरायसालिनिफ्रायनो बिगियान आरो सानखान्थिनि आयदाखौ बांसिनै नोजोर होनाय जागोन आरो कलेज थाखोनि फोरोंगिरि बिथांमोनखौ फैगौ 27 नभेम्बरनिफ्राय थिसननाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा मोनथिनो होदों।